Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिनखौ बयखौबो बावहरनाय थाबाय नोंथांमोनहा जायफोरानि चेनेलाव फैनानै साबसक्राइब खालामनानै लादो दिनै बहा थांनो नागिरदों मनिका kusugao बाजाराव बोरमा खावनानै लायनो नागिरदों मानसिफोरखौ नायनो फिसा फिसासो होनबाय मुलियाबो देंगोर गिदिर गारनाय जोंना जोंनि kusugao बाजारा माबायदि नोंथांमोना नायलांनो हागोन दा देखायबाय थागोन आरो जों दा बे लामाजों थाबायलांबाय थागोन आरो रामपुर बाजारजों जों हाबलांगोन आरोखि ओरै थाबोबा जोंहानि न'आ जोंनि रामपुर बाजाराव दाबो जेबो दखानानो गैया जों ओरै थाबायलांनायाव नालफिल बास स्टेन्डआव गारि गाखोहैसिगोन आरो रुमनाखि फोथाराव बास गाखोहैसिगोन जों दा नै जों रामपुर बाजार बारबाय लोगोफोर बे थाबायलांबाय थानोसै जों दा जों दा फाइनालि रुनालफिलाव गारि नेगासिनो आरो बासजोंसो थांगोन जों दा नै रुनालफिला ओरैहाय साहाथिं जोंनि थानाय न' ओरै पार्कआव मोनहैयो ओरै kusugao सुपांगुरि जों दा बासाव गाखोबाय जों गाखोनो मिथिगोन आरो थारिखाया जोङो guys नै जों बाजारनिफ्राय ओंखारबोबाय दिनै दा आयु जा बिहिर kusugao बाजार थैनो बायदि एरायाव बेरायख'नो हाया ओंखायनो जोङो बिदिखौ खालामासै लोगोफोर नै गाइसमोन जों दा माबायाव गारियाव गाखोना दङ थांसै दा न'आव बोरमाबो मोनासै नै बेखार गारि बानानै फैबाय जों दा न'आव थांसै गाइसमोन बिदिबा बाय बाय